धोरोमनि गेजेरजों माइनावफोरा न'खर समाज आरो हारिनि फारसे फोसाबनाय जौगानाय लाबोनो हायो। दा बाथौ धोरोमनि गेजेरजों न'खरखौ बोरै फोसाबनो हायो, समाजखौ बोरै फोसाबनो हायो, हारिनि फारसे फोसाबनाय आरो जौगानायखौ बोरै लाबोनो हायो बिनि सायावनो बुंनांगौनि बाथ्रा। दा बे बाथ्राखौ जोंहा आगुनि बुंथिगिरिया माखासे बाथ्राखौ बुंलांखाबाय। आं मात्र बिनि एसे आंनि गोसो गोरबोजों मोनदांनाय खिनिखौल' आङो बुंनो सानदों। दा जोङो धोरोम होनना बुङोब्ला जों बयबो मिथिखायो जे जोंनि धोरोमा बाथौ धोरोम। धोरोम होननानै बुङोब्ला जोङो धोरोमा मानसिखौ मा खालामदों? मोनसे बेंखनाव लाखिदों। धोरोमनि गेजेरजों मानसिया बे बेंखननि गेजेराव थानानै मोनसे सिरिबां नेमखान्थि, आसारखान्थि, फालिखान्थि, फोरबो बायदिसिनानि गेजेरजों गावखौ दैदेनदों। दा बिब्दिहै जोङो न'खर, समाज आरो हारिया बाथौ सिबियारि हिसाबै जोङो ज' खौसेयै दिनै बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो लोगो मोनलायनाय बे खाबुखौ जोङो मोननो हादों। दा अबंगसाय आफा बोराइ बाथौआ बे बिलात लाथाखौ सोरजिनानै, मानसि दुमसि सोरजिनानै, बिफां लाइफां सोरजिनानै, जिब जिबि सोरजिनानै बे मुलुग संसाराव मानसि माहारिनो बे मिथिंगानि नेम, मुलुगनि नेमखान्थि, धोरोमनि नेमखान्थिखौ अबंगसाय आफा बोराइ बाथौआ जोंनो बाथौ धोरोमनि गेजेरजों फोरोंलांदों आरो जोङो बिनि गेजेरजोंनो जोङो दिनै धोरोमनि सान्थौ बेखौ जोङो मोनदांनो हादों। दिनै जोङो सिजौआरि गियाननि बाथ्रा बुंदों। दा सिजौआरि गियाननि बाथ्राखौ जोङो सावरायनो थाङोब्ला गोलाव जागोन। जों दासिमबो सिजौआरि गियान लानाया जोंनियाव खोब बिदियै आवगायनो हायाखै। खोब जादोंब्लाबो ओरैनो 5%सोल'सो बा 10%सोल'सो जों सिजौआरि गियाननि फारसे जोङो मोनदांनो हादों। जोङो गुवारै सिजौआरि गियानखौ दासिमबो मोनदांजोबनो हायाखै होननानै बुंब्लाबो बाराद्राय बुंनाय जानाय नङा। दा बाथौ सान्थौनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जों बयबो मिथिखायो अबंगसाय आफा बोराइ बाथौआ बे बिलात लाथाखौ सोरजिनानै मिथिंगायाव जिब जिबि, मानसि दुमसि, बिफां लाइफां सोरजिनानै जोङो बे सोरजिनि गुमुर आत्मा आरो परआत्मानि जि सोमोन्दो बेखौ मिथिनो मोननाय बा मिथिनो हास्थायनाय, बे जिउ दैदेननायाव बिफां लाइफां, जिब जुनार गासै मिथिंगानि मुवाजों जों माबोरै गोरोबनानै सोलिनांगौ, मिथिंगानि नेमखान्थिखौ जों बोरै फालिनानै सोलिनांगौ, बेफोर गुमुरखौ जोङो बाथौ सान्थौनि गेजेरजों अबंगसाय आफा बोराइ बाथौआ जोंनि गेजेराव होनानै गालांदों। नाथाय जों बेखौ संदाननो दासिमबो जोङो हाजोबाखै एबा मोनजोबाखै। दा जोङो सोलोंसा महरै सोलोंगासिनो दङ आरो बाथौ धोरोमनि सोमोन्दै जोङो बिनि थदबिदखौ जोङो नायबिजिरगासिनो दङ। जोङो गोदोनि बाथ्राखौ सानहरब्ला एसे बयबो मोनदांखायो जे गोदोआव जोंनि धोरोम सिबिनायाव जोङो सिरिबां नङामोन, गुलाय गुजायमोन। जोङो बोलि खान्थिजों सोलिदोंमोन, हिन्दु धोरोमनि सान्थौजों सोलिदोंमोन, गुबुन गुबुन सान्थौजों जोङो सोलिनानै सेरखाय बेरखाय जानानै दङमोन। धोरोम सान्थौआ मा, धोरोमनि सानगुदिया मा, धोरोमा मा, बेखौ जोङो माने सा साज्राङै सिबिनानै बारबोबाय थादोंमोन आरो जेबोखौनो जोङो मोनदाङाखैमोन। जायनि जाहोनाव जोङो गाव बर' माहारिनि आसारखान्थि, बर' माहारिनि धोरोम, हारिमु बेफोरनि सोमोन्दै जोङो आबुं गियान जोंहा गैयामोन। नाथाय जेब्ला बाथौ धोरोमखौ फोसाबनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव जोङो बाथौ धोरोमखौ गायसननो हाबाय, बे गायसननाय समनिफ्राय जोङो
धोरोम सान्थौनि बाथ्राफोरखौ जोङो लासै लासै बयबो एफा एफा मोनदांबोबाय थादों। आरो दानि मुगायाव जोङो बुंनांगोन जे जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो जथेस्थ' जोंनि बर' माहारिया दावगानो हादों। दा बे दावगानो हानायनि आन्दोआव जाबाय मा, जोङो धोरोमखौ जोङो सिरिबाङै सिबिदों, धोरोमनि आसार खान्थिखौ जोङो फालिदों, धोरोमनि नेमखान्थिखौ जों फालिदों, मिथिंगानि नेमखान्थिखौ जों फालिदों। आरो बिब्दिहै दिनै जोंनि गेजेराव सिरिबां मोनसे पर्याय, डिसिप्लिन मोनसे पर्याया जोंनियाव फैनो हमबाय आरो बियो दावगानाय मोनसे गुथालाव खारगासिनो दङ आरो बियो गुस्लायबाय थालांगोन। समजों लोगोसे मोजांनिफ्राय मोजांसिन जालांगोन। दा दिनै जोङो पर' आत्मा आरो आत्मानि बाथ्राखौ जोङो बुङो। पर' आत्मा आरो आत्मानि बाथ्रा जों बयबो मिथिगौ। पर' आत्मानि फेरलेबसे आत्मा मोननानै जोङो जिबो आत्मा हिसाबै जोङो बे मुलुग संसाराव मानसि महरै जोङो जिउ दैदेननानै दङ। दा बिदिब्ला जोंनि आत्मा, बे आत्माखौ सोदांनो थाखाय जोंनो मा मुवा बेसाद नांगौ, जोंनो मा मुवा बेसाद थानाया गोनां, दा बेखौ साननांगौनि बाथ्रा जोंनियाव फैबाय। दा पर' आत्मानि फेरलेबसे आत्मा मोननाय बे आत्माया जोबोद, जों बुंनो थाङोब्ला उन्दुनानै थानाय बायदि गोहो, नाथाय जोबोद गोहो गोरा, जोबोद बियो शक्तिमान होननानै जोङो बुंनो हायो। बे आत्माया जेब्ला सिरि मोनगोन, इसोरजों सोदांजानाय गियानखौ मोनगोन, गुनखौ मोनगोन, अब्ला बे आत्माया मावनो हायि जेबो गैया। थारमाने मा, मुलुगाव मानसिया मावनो हायि जेबो खामानियानो गैया। दा बेखायनो जोङो धोरोमनि गेजेरजों मा खालामनो हायो, जोंनि आत्मा, पर' आत्मानिफ्राय मोननाय फेरलेबसे आत्माखौ जोङो मा खालामनो हायो, इसोरनि खाथियाव आरज गाबनानै, इसोरनि खाथियाव जों लोहाबनानै, बा आरजनि गेजेरजों जा बा धोरोम सावरायनायनि गेजेरजों जा जोङो मा खालामनो हायो, जोंनि जोंनि आत्माखौ जोङो मा खालामनो हायो, सोदांनो हायो। थारमाने मा, धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि आत्माखौ जोङो सोदांनो हायो। धोरोमनि गेजेरजों जेब्ला जोङो जोंनि आत्माखौ सोदांनो हागोन एबा बेखौ रिफाइन खालामनो हागोन एबा बेखौ गोजोन खालामनो हागोन, अब्ला जोङो मा जागोन, जोंनि गोसो गोरबोनि सानस्रि, इसोरनि फारसे सान्थौ, जोंनि इसोरनि फारसे मोन्दांथि, बे मुलुगाव जिब जिबि मानसि दुमसि गासैजों जों बोरैहाय गोरोबनानै सोलिनांगौ, बेखौ जोङो इसोरनिफ्राय मोननो हागोन। दा दिनै बे पर्याया जोंहा माब्रै फैदों, जे जोङो इसोरनि खाथियाव आरज गाबनायनि गेजेरजों, धोरोम लोहाबनायनि गेजेरजों, जोङो सावरायनायनि गेजेरजों दिनै एसे गाबोन एसे, दिनै एसे गाबोन एसे जोङो मा जानो हादों, जोंनि आत्माखौ जोङो फोदाननो हादों, जोंनि आत्माखौ जोङो गोजोन खालामनो हादों। आरो आत्माया, इसोर पर' आत्मानि जि गोहो, बे गोहोआ जोंखांबाय थादों। आरो दिनै ओंखायनो जों सुबुं माहारिया एबा बाथौ धोरोमारिफोरा जोङो बे मुलुगाव, बे बिलाद लाथायाव जोङो सोद्रोम हारि महरै जोङो रायजो जानो, रायजो खुंनो बे खाबुखौ जोङो लानो हादों। दा बिब्दिहाय नाय, दिनै माइनाव आफादा, माइनावफोरा दिनै धोरोमनि गेजेरजों बेसेबां सांग्रांथि जादों बेखौ जोङो मोनदांदों। दिनै नाय, आरजआव माइनावफोरनि अनजिमायानो बारा, लोब लोब जायो। गामियाव जा, थानसालियाव जा, गुबुन हाबाफारियाव जा, दिनै माइनावफोरा बांसिन बाहागो लागासिनो दङ। आरो ओरैनोबाबो न'खरनि सोलोंथाइनि गुदियानो जादों बिमा माहारिया। न'खरनि सोलोंथाइनि गुदियानो जादों बिमा माहारिया। बिफा माहारिखौ सोलोंथाइ होयोब्ला सासेखौल' सोलोंथाइ होनाय जायो। बिमा माहारिखौ सोलोंथाइ होयोब्ला न'खरखौनो सोलोंथाइ होनाय जायो। बिमा माहारिखौ धोरोम सान्थौ होयोब्ला, धोरोमनि सानस्रि बिसोरनि गोसो गोरबोआव सोना होनो हायोब्ला, न'खरानो धोरोमनि सोरां, धोरोमनि गियानखौ मोननो हानाय राहा लामाखौ मोननो हायो।
दा बिदिब्ला नाय जोङो नै दानि मुगानि गोबां सिटुएसनजों जोङो बोलि जानो गोनां जादों। गोबां सिटुएसन गोबां आबहावाजों जोङो बोलि गोनां जादोंब्लाबो जों खिन्थु मोनसे राहाजोंल' जोङो बे मोगा-मोगि माखासे जाहोनजों जों मोगा-मोगि जानायनिफ्राय जोङो एसे गावखौ हमथानानै गावनि न'खरखौ हमथानानै गावनि फिसा-फिसौखौ हमथानानै सोलिनो हानायनि गुदियावनो जाबाय मा बाथौ धोरोम। दा धोरोमनि गेजेरजोंसो जोङो मा खालामदों न'खराव आलो गोजोन माने दैदेननाय न'खराव आलो गोजोन रायजो जानाय बिदि खाबुखौ जोङो दिनै एसे गाबोन एसे मोनबाय थाबोदों आरो बे जोङो मोनलांबाय थागोन बाथौ धोरोमनि गेजेरजों। दा बिदिब्ला नाय बे मुलुग संसाराव जोङो सोद्रोम माहारि बुंजानोब्ला बे मुलुग संसाराव गुबुन गुबुन हारिनि गेजेराव जोङो सोद्रोम माहारि बुंजानोब्ला जोंनि धोरोमनि बिथा लानानै जोंनि आखल आखु दानाय जोंनि साननाय हनाय जोंनि मावनाय दांनाय बेफोर गासिबो धोरोमखौ बिथा खालामनानै जोङो सानफा एफा जोंनि आखल आखुखौ जों फोसाबनानै मोनसे गेबें मोनसे समाजाव लांबाय थानांगौ। आरो दिनै बे मिथिंफोरनि गेजेरजों जा सावराय जथुमा जादों नोंथांमोना बाहागो लादों आर'ज खालामदों। बे आर'ज खालामनाया बे मुलुगाव मा जादों बियो मोनसे रिफिनाय दोहौ सोमजिगासिनो दङ, इक' सोमजिगासिनो दङ। बे दोहौ रिफिनाय इक' सोमजिनाया जों बयनिबो गोसो गोरबोआव सौदावगासिनो दङ। खालि जोंनावल' नङा, बियो गुबुन धोरोमारिनि गेजेरावबो गुबुन माहारिनि गेजेरावबो मा जाहैदों बे धोरोमनि सानस्रिनि जि दोहौ माने बे बुहुम बिखानि माने आबहावायाव गुथाल मोनसे सोरजिगासिनो दङ। बे गुथाला बयनावबो नांहैदों आरो नांहैनानै बिसोरबो मोनदांनो मोनदों जे दिनै बर' माहारिया बाथौ धोरोमनि गेजेरजों जाबायदि सिरिबाङै सिबिनो लादों, आसार खान्थि फालिदों, हारिमुखौ सिबिदों, बिसोरनि जि आसार बेबहार बियो दिनै एसे गाबोन एसे दिनै एसे गाबोन एसे मोजांनिफ्राय मोजां जाबोगासिनो दं होननानै बयबो मोनदांदों। दा बिदिब्ला बे जोंनि थाखाय मा मोनसे बाख्नायथाव। अबंगसाय आफा बोराइ बाथौआ जोंनो बाथौ धोरोमनि गेजेरजों मा खालामदों जोंनो बे मुलुग संसाराव थांना थानाय गोजोनै थांना थानायनि राहा लामाखौ जोंनो हरदों। दा बिदिब्ला नाय जोंनि बाथौ धोरोमा खुनु धोरोमनि गाहायाव नङा। बाथौ धोरोमा जोबोद गोजौआव। मात्र जों बेखौ लोहाबनानै बिनि सान्थौ, बिनि सानस्रि, बिनि आसार खान्थि, बिनि नेमखान्थि बेफोरखौ सिरिबाङै फालिलांनानै जों जुदि न'खर दैदेनोब्ला गथ' गथायखौ जुदि जों फोरोंलाङोब्ला मा जागोन जोङो न'खरनि गेजेरजों समाजाव मा खालामनो हागोन सोद्रोम आखल आखुनि माने सुबुं जों सोरजिनो हागोन। आरो बे माबाया दिनै एसे गाबोन एसे बे जाबोगासिनो दङ। आरो जोङो धोरोमाव बेखायनो धोरोमखौ नांगौ। जोंनि माखासे मानसिफ्रा सानो जे धोरोम सान्थौनिफ्राय दोरोदनानै धोरोम खालामबाय थाब्लालाय मा जानो, धोरोमालाय जोंनो मा होनो, बिदि सानग्राबो जोंनि गेजेराव दङ। नाथाय दानि मुगायाव ओरैबायदि जादों आबहावाया सोरगिदिं गुबुंलेनिफ्राय गुबुंले जाबोगासिनो हमदों। दिनै बे बारहावा जि गुबुंले आबहावा जि गुबुंले जागासिनो दङ, बे आबहावा गुबुंलेयाव थावरिना थानोब्ला जों गावखौ जुदि गोख्रोङै थावरिनानै बर' माहारिखौ बै मुलुग संसाराव दानांगौब्ला जोङो मा खालामनांगोन जोंनि आत्माखौ जों धोरोम सान्थौनि गेजेरजों जोङो मा खालामनांगोन सोदांनानै लानांगोन। आरो मुलुगनि बिखायाव जोङो सैथो गोथार बेखौ जोङो हमथाना लाखिनानै मुलुग बिखायाव जोङो गायसननो हानांगोन। अब्लासो मा जागोन जोङो बे गुबुंले आबहावानि गेजेरावबाबो जोङो गसंथानो थानो हानाय गोहो बोलोखौ जोङो मोननो हागोन। दा नाय धोरोमा जादों मा? धोरोमा जोंनि बाथौ धोरोमा जोंनि बर' माहारिनि सोदोमस्रि। बाथौ धोरोमा जोंनि बर' माहारिनि सोदोमस्रि। जोंनि सोदोमस्रिया मा होननानै बुंब्ला जों मा फिनगोन? सिदायैनो जोङो बाथौ धोरोमानो जोंनि सोदोमस्रि। मानो होनबा बाथौ धोरोमनिफ्रायनो जोंनि गासै बाथौ धोरोमनिफ्रायनो जाजोबदों। जोंनि राव थुनलाइयाबो बाथौ धोरोमनिफ्रायनो फैदों। जोंनि आसार खान्थियाबो बाथौ धोरोमनिफ्रायनो फैदों। जोंनि
माने गासै खामानि दामानि मावनाय मोसानाय मुसुरनाय गाननाय जोमनाय जानाय लोंनाय बेफोर धोरोमजोंनो फैदों। जोंनि न' लुनाय न' बां लुनाय जोंनि थानाय जोंनि जानाय लोंनाय गासिबो मा बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो फैदों। बेखायनो बाथौ धोरोमानो बर' माहारिनि सोदोमस्रिनि बिथा। दा बिब्दिनो आं जेब्ला गुवाहाटीयाव आङो मोनसे माने फिसाजोनि मोनसे एन्ट्रेन्स माने एग्जाम होनायाव आङो फिसाजोखौ लांदोंमोन गुवाहाटीयाव। दा बे गुवाहाटीयाव लांनायाव आङो सासे मानसि लोगो मोनदोंमोन, बाङालि मानसि लोगो मोनदोंमोन आङो। बिथाङा आंनि सिगाङाव बुंदों जे बर'नि सोदोमस्रिया बिराद जोंखांदों होननानै बुंबाय आंनि सिगाङाव। बर'नि सोदोमस्रिया बिराद जोंखांदों। आं बिथांखौ सोंबाय जे नोंथाङा मा सेन्सआव बर'नि सोदोमस्रिया जोंखांदों होननानै बुंखो? बे बाथ्राखौ बिथाङा सोंनायाव बिराद मोजाङै फिन होबाय आरो बिथांनि फिनाव आं जोबोद गोजोनदों। जे बर' माहारिया मोनसे समाव मामोन जे धोरोमाव जेबो गैलामोन, गुलाय गुजाय जाजोबथारबायमोन। माने सोरबा हिन्दु धोरोम फारसे खारदों, सोरबा खृष्टान धोरोमाव खारदों, सोरबा जयगुरुआव खारदों, सोरबा सरनिया जादों, सोरबा दास लिरदों माबा लिरदों, बेफोरबायदियै गावस्राजोबनानै लेथेर फेथेर जालांजोब्बायमोन होननानै बिथाङा बुंदों। नाथाय नैबे जोंनि 1992 मायथाइयाव दुलाराय बाथौ गौथुमा दाजाबाय। बे दाजानाय उननिफ्रायनो बाथौ धोरोमनि सान्थौनि फारसे गोरों गोराफ्रा जि नायबिजिरबाय, सानबाय, फरायबाय, सुबुंनि गेजेराव बोलि खान्थिखौ बोखार बोखार जुजि जुजि जोंनि नैबे फोसाबनाय बाथौखौ गायसनबोबाय। बिनि उनाव मा जादों बिथाङा बुंबाय जे दा दिनैनि दिनाव ओरैबायदि नुबाय जे बर'फ्रा सिरिबाङै मा खालामो? आर'ज खालामो। दिनै हिन्दु धोरोमजों नंलिया, गावनि असे धोरोम बाथौ धोरोमनि सान्थौनि बागै बिथांमोना दिनै सांग्रां जाबाय। बेल' नङा, सोदोमस्रिया बोरै जोंखांदों आं नोंथांनो खिन्थानि होनना बुंबाय। दिनै मोनफ्रोमबो न'खराव बाथौ थानसालि जाबाय, मोनफ्रोमबो गामियाव बाथौ थानसालि जाबाय। दा दिनै मोनफ्रोमबो बियाबाव बाथौ थानसालि जाबाय, मोनफ्रोमबो जिल्ला आफादाव बाथौ थानसालि जाबाय। दा बे बाथौ थानसालिफोरा सोदोमस्रिनि मोनसे नेरसोन। नङाबा गोदो गोदाय मामोन? जोङो हाग्रा बंग्रायाव सिबिनायमोन। माने बोसोरसेयाव खननै सिबिबाय बा खनथाम सिबिबाय, बिनिफ्राय आरो जेबो गैलिया। उनाव हाग्रा बंग्रा दुफिनजोब्बाय। बिब्दिहाय आन्दाय आन्दाय जोङो बाथौ धोरोमारिफोरा हिन्दु धोरोम बायदिसिना धोरोमाव जोङो माने बास्लायजोबलांनानै माने गुबुन गुबुनखौ जोङो सिबिनो लाबायमोन। दा खिन्थु जोङो मोनदांमोनबाय जे बाथौ धोरोमखौ जोङो फोसाबना गायसननाय लोगो लोगो दिनै जोंनि गेजेराव मानसिफोरनि साननाया, मानसिफोरनि आत्माया ओरैबायदि सोदांबोगासिनो दङ, ओरैबायदि मोजां जागासिनो दङ। जोंनि गेजेराव बाथौ धोरोमनि बागै बिराद माने गोथौयै बाथ्रा बुंनो हानाय गोबां सुबुं जोंनि गेजेराव दा जाबोगासिनो दङ, आथालै आथाल। दिनै जोङो लाइमोनफोरनि गेजेराव गोबां राफोद दैदेनगिरि जों मोननो हाबाय। दिनै जोङो माइनावफोरनि गेजेरावबो जोङो राफोद दैदेनगिरि मोननो हाबाय। माबोरै मोननो हादों? जोङो धोरोमनि बिथाजों, धोरोम लोहाबनायनि गेजेरजों, गावनि आत्माखौ सोदांनायनि गेजेरजों दिनै जोङो मा खालामनो हादों? जोङो बाथौ धोरोमाव गोबां मोजां जों दैदेनगिरि मोननो हादों। बेखायनो जोङो नैबेखौ बुंनांगोन जे जोंनि बाथौ धोरोमा आखल आखु दानायनि बिथा। बिनि गेजेरजों, बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो गावनि आत्माखौ सोदांनायजों लोगोसे गावनि गथ' गथाय, गावनि न'खर बेफोरखौ जोङो माने आखल आखुखौ फोसाबनायनि राहा लामाखौ जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो मोनदों। दिनै जोङो जोंनि एलेखाफोराव, गोदो बर' गामिफोराव जौजों बायदिसिनाजों गोदो हाबनाया बारानिफ्राय बारा जालांबायमोन। माने दा खिन्थु धोरोमनि गेजेरजों जोङो मा खालामनो हादों? दा जोङो बे लोंनाय जानाय फेग्रा मुवा बेफोरखौबो लासै दिनै खमायबोनो हादों। दिनै न'खराव सुख सान्ति फैदों। दिनै मुलुगनाङै जोङो बाथौआरिफ्रा, बाथौ धोरोमारिफ्रा जों न'खरसे सुबुं, आंगोसे सुबुं, जेराव सिजौ बिफां नुगोन, जि न'खराव जों थांनानै सिजौ बिफां नुहैगोन, न'खर मोनहैगोन, बे न'खरखौ आरो जों गुबुन सानलिया।
गावनिनो न'खर असे बायदि मोननाय दिनै मुलुगाव जेसेबां बाथौ धोरोमारि दङ बेयो मोनसे गामि बायदि जाबाय, न'खरसे बायदि जानो हमबाय। मानो? अनलायनाय, सिबिलायनाय, फोथायलायनाया धोरोम सानस्रिनि गेजेरजों जोंनियाव फैदों। सैनो हानाय, सहायलायनो हानाय, दान होनो हानाय, बोर होनो हानाय, अननाय, सिबिनाय बेफोर गासिबो मा? धोरोम सान्थौनि गेजेरजों दिनै फैदों। आरो बे फैनायखायनो दिनै गोजोना फैदों जोंनि गेजेराव। गोजोन थासारिया खालि माबायावल' नङा, जोंनि न'खराव, समाज बेबस्थायाव बे गोजोन थासारिया फैदों। जों गोदो गोदाय खाथि न'खरजों बै न'खरजों बै गामिजों एना एनि गोबां नुनो मोनोमोन। माने सैलायलाया, लोंनाय जानाय, नांलायनाय, माने बेजों बे नांलायनाय, बैजों बे जुगुमलायनाय, बेफोरबायदि बाथ्राया जोंनियाव बिराद दङमोन। थारमाने माजों धोरोमारिबाबो जोंनि आत्मायानो जोंना सोदांजानाय नङामोन। जोङो मोजां मोजां बाथ्राखौ साननो रोङामोन। जेराव माने गथ'खौ रायब्लाबो, बिमा बिफाया गथ'खौ रायब्लाबो, सोरखौबा रायब्लाबो खुगायाव मोजां रावानो फैयामोन। माने गाज्रि गाज्रि राव बाहायनानैसो माने रायनाय बिदि हुदाया गोदो दंमोन। खिन्थु दा नै समनि बाबेननायजों, धोरोमनि बिथाजों जों खारनायाव मा जादों? जोंनियाव माने गाज्रि राव बाहायनाय बेफोरखौ दिनै एसे गाबोन एसे नागारबोनानै गेदेर गोलावफोरा गथ'फोरनोबो बेफोरखौ बुंनो हामा, बेफोरखौ दाबुं, उन्दैनिफ्राय फोरोंबोनानै दिनै आखल आखुआ दिनै एसे गाबोन एसे गोजों आरो गेबें माने जानायखौ जोङो नुनो मोनदों। दा जों मिथिखाबाय जे धोरोमा सोदोमस्रि गायसननायनि बिथा। बाथौ धोरोमानो सोदोमस्रि गायसननायनि, जोंनि बर' माहारिनि सोदोमस्रि गायसननायनि बिथा। जों जुदि बाथौ धोरोमखौ नागारनानै गुबुन गुबुन धोरोमाव जुदि थाङोब्ला बर'नि सोदोमस्रिया गोमालांगोन। बर'नि गाननाय जोमनाय, बर'नि जानाय लोंनाय, बर'नि मोसानाय मुसुरनाय, बर'नि आसार खान्थि, बर'नि हाबा खेराइ बेफोर गासिबो गोमोरलांगोन। ओंखायनो माने बाथौ धोरोमानो सोदोमस्रि गायसननायनि बिथा। आरो बिनि गेजेरजोंसो जोङो मुलुग दरबाराव जोङो बाथौ धोरोमखौ गायसननो हागोन आरो जों बर' माहारिया मुलुगाव सिनायथि होनो हागोन। जे जोङो गुबुन गुबुन धोरोमाव थायोब्ला, दिनै सतसंगियाव दङ, ख्रिस्टानाव दङ, बा गुबुन गुबुन धोरोमाव दङ, बे धोरोमाव थानायफ्रा बिसोरो बैसोरनि हारिमु, बैसोरनि मेथाइ, बैसोरनि रोजाबनाय, बैसोरनि गाननाय जोमनाय बेफोरखौ लानानै सोलिदों। आरो बे सोलिनायाव मा जादों? बिसोरो गावनि सोदोमस्रि, बर' हारिनि सोदोमस्रिखौ बिसोरो दिनै एसे गाबोन एसे माने खोमालांगासिनो दं। जों दिनै मिथियो जे धोरोमा सैथो, गोजोन आरो खौसेथिनि बिथा। धोरोमा सैथो, गोजोन आरो खौसेथिनि बिथा। बे मुलुग दरबाराव धोरोम सानस्रिजों जों जेब्ला खारगोन, जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव जोङो जेब्ला धोरोम सान्थौनि बाथ्राखौ गोसोआव लाबोगोन, धोरोमनि बाथ्राखौ जेब्ला जों गोसोआव लाबोगोन, जोंनियाव माब्लाबाबो जोङो सैथोनिफ्राय दोरोदनाय नङा। जों माब्लाबाबो माने खौसेथिनिफ्राय दोरोदनाय नङा। जों माब्लाबाबो गोजोन हास्थायि जानाय नङा। जों गोजोनखौनो हास्थायगोन। मानो होनबा जों बाथौ धोरोमनि शास्त्रआ बेखौ बुङाखै जे माने गोजोनै दाथा होननानै बुङाखै, अरायबो गोजोनै थानायनि बाथ्राखौनो बुंदों। बेखायनो अबंगसाय आफा बोराइ बाथौआ गुरुफोरनि गेजेरजों बुंलांखादों, सैमा गारि दाजा, अमा गारि दाजा, सैमा गारि जाबोला, अमा गारि जाबोला सैमा हेंगालि लागायगोन होननानैबो बुंदों। मानो बुंदों? जे बाथौ धोरोमनि गेजेरजों गावनि आखल आखु सोदांनानै सोद्रोम जानो थाखाय खावलायदों। बे मुलुग दरबाराव मिथिंगानि बिखायाव जा जोंनि हा, दै, बार, अख्रां मोनबा सोरजिनि गोहो दङ, बे मोनबाखौ नागारनानै जेबो सोरजियानो जाया। आरो बे मोनबानि सायावबो गेब्रेंनाय खामानिखौ बारा मावनो नाङा होननानै अबंगसाय आफा बोराइ बाथौआ बुंदों। बेनि सायाव गेब्रेंनायखौ जेसेबां मावबाय थागोन, गुबुंले जायोब्ला बिदुं बांनाया बारा जागोन, आबहावा गुबुंले जागोन, बेफोरबायदिहै दैया गुबुंले जागोन। बिदि गासै बिदि जुदि मोनबा जोंनि बे अरायथा गुरुनि सायाव गुबुंले जानाया बारा जायोबा, बुंदों मा? बे मुलुगाव जिब जिबियानो थांनानै थानो हानाय नङा। आरो बिनि दायिया सोर? जों सुबुं माहारियानो दायि। खारन पलिउसन खालामनाय, गुबुंले खालामनाय बे मोनबा हा, दै, बार, अख्रांनि सायाव जोङो गोहोम खोख्लैनाया जों सुबुं माहारियानो। दा ओंखायनो जोंनि बे बाथौ धोरोमानो मुलुगाव जोङो जोंनि जिउ लामा दैदेननायनि बेनो राहा लामा।
बेनो राहा लामा आरो बिनि गेजेरजोंसो जों मुलुगाव गोजोन थासारिखौ जोङो लाबोनो हागोन। दा जोङो जोंनि बे माने माइनाव आफादनि जोंनि जि माइनाव आफादनि गेजेरजों नोंथांमोना दिनै बेयाव जथुम्मायाव फैदों, एसेबां गोजान गोजाननिफ्राय बे जथुम्माखौ होसोनानै फैदों, खोनासंनो फैदों, गोसो गोरबोजों माने गाव गोसो गोथारै बे जायगायाव फैदों। फैनायखौ इसोरा बोर सारस्रि हरदों जे एसेबां गोजाननिफ्रायबो दिनै बेहाय धोरोमाव लोहाबनो फैदों। धोरोमाव लोहाबनो फैनाय माने धोरोम सानस्रिखौ मिथिनो फैनाय माने मा, इसोरा गावनि फारसे आगान सुरनायखौ इसोरा मोनदाङो। मानो होनोब्ला धोरोमनि गेजेरजों सैथोनि लामायाव आगान सुरनो मानसिफ्रा गोजों आरो गोथार खामानियाव अरायबो हेफाजाब होनो गावनि गोसो गोरबोखौ थियारि खालामदों, गावनि बुद्धि, गावनि मेलेम बेखौ थियारि खालामदों। बेखौ अबंगसाय आफा बोराइ बाथौआ मोनदांदों आरो बिनिफ्राय अबंगसाय आफा बोराइ बाथौआ जों बयनोबो बिनि थाखाय बोर सारस्रि हरगोन, जोंनो बोर हरगोन जे मुलुगाव दिनै मुलुगनि आबहावा बा मुलुग थासारिखौ गोजोनै लाबोनो थाखाय माजबाद बियाबनि बबेबा खनासेयावबाबो दिनै इसोरनि मुङाव आर'ज खालामदों। दा बिब्दिहै जोङो धोरोमनि गेजेरजों जों जुदि धोरोम लोहाबनायनि गेजेरजों गावनि आत्माखौ फोसाबनायनि गेजेरजों सोदांनायनि गेजेरजों जों जुदि गावनि गथ' गथाय गावनि न'खर बेखौ जोङो जुदि मोजाङै जुदि जोङो दैदेनलाङोब्ला जोङो मा जागोन, जोंनि न'खरखौ फोसाबनो हागोन, जों समाजखौ फोसाबनो हागोन, हारिखौ फोसाबनो हागोन आरो जोङो जौगानायखौ लाबोनो निस्सय जोङो हाथारगोन। दा बेखायनो नोंथांमोना दिनै बेवहाय फैदों। फैनाय लोगो लोगो मा, दिनै बेवहाय बिबुंथि होनायल' नङा, आर'जनि गेजेरजों इसोरनि मोन्दांथिखौ जोङो आर'ज गाबनाय लोगो लोगो जोङो खामानि दामानियाव बेस्थ' जाना थानाय, गुबुन गुबुन माबायाव मुखुब जाना थानाय मानसिया गावनि आत्माखौ फिन मा खालामफिननाय जायो, सोदांनाय एबा फोजाखांनाय जाफिनो। इसोरनि फारसे गोसो लोहाबनानै गावखौनो जोङो फोजाखांनाय, सोदांनाय आरो गावखौ इसोरजों गोरोबहोनो थियारि जानाय बे राहा लामाया जोंनियाव नुजायो। दा बेवहाय जोङो जोंनि बे आत्माया पर आत्मानिनो फेरलेबसा आत्मा महरै जोङो जिहेतु इसोरनिफ्रायनो मोनदों, जोङो बे मुलुगाव मानसि महरै थांना थानानै जोङो जोंनि थांना थानाय समाव जोङो बे मुलुग संसारनि गोजोन थासारि, गोजोन आबहावा बेफोरनि सोमोन्दै जों मुलुगनि मोजांनि थाखाय खामानि मावनानै जों जेब्ला इसोरनि खाथियाव जोंनि आत्माया पर आत्माजों फिन बियो गोरोबहैफिनगोन। दा बे मोनसे बाथ्राखौ नैबेखौ जोङो सानना लानांगोन जे बाथ्राया जाबाय मा, सिगांनि जोनोमनि बाथ्राखौ जोङो बुङो। सिगांनि जोनोमाव नों मा मावदों बिनि फिथाइखौ नै दानि जोनोमाव नों मोनगोन। थारमाने मा, सिगांनि एकाउन्टआव नोंहा बेसेबां फैसा जमा दंमोन थैनायनि उनाव जोनोम जाफिननायाव, बै एकाउन्टनि खामानिया आरो नैबे जोनोमाव बारबोफिनो। दा बेखौनो बुङो, सोरबाया उन्दैयाव जोनोम जानाय लोगो लोगो बेमार जायो, लोमजायो, माबा मोनसे जायो, थैयो। मानो थैखो, उन्दै बैसोआव इसोरा मानो लांखो, बिदि गोबां सोंलु जोंनियाव जाखांफैनो हागौ। खिन्थु इसोरनि बोसोन बायदियै बेखौ बुंदों, बे जाबाय मा, बिनि सिगांनि माने खामानि मावनायनि, सिगां जोनोमनि खामानि मावनायनि फिथाइखौ बियो बे जोनोमाव मोनदों। जोंबो दा बे थांना थानाय अबस्थायाव जों दा जा खामानि मावदों बेखौ जोङो उननि जोनोमाव जुदि जों मानसि महरै जोनोम जायोब्ला बे फिथाइखौ जोङो भुगिहैगोन। जों जुदि दा थांना थानायाव मोजां मावोब्ला, माने धोरोमनि गेजेरजों सुबुं माहारिनि थाखाय बयनिबो गेजेराव अनलायनाय सिबिलायनाय, जों जुदि सहायनायनि गेजेरजों जुदि जों खामानि मावलाङोबा जोङो उननि जोनोमाव जोङो मोजां सुबुं हिसाबै मोजां माबायै जोङो जोनोम मोनहैफिननो हागोन। दा बाथौ धोरोमाव जोंनाव बे सान्थौआ दङ। दा बाथौ धोरोमाव ओंखायनो बुंदों मानसिया फिन जोनोम मोनफिनो। दा फिन जोनोम मोनफिनोब्ला जोङो थांना थानायाव जोङो जोबोद गोथार, गोजों, मोजां खामानिफोरखौ जोङो मावनो हास्थायनांगोन। जोङो मावनो हास्थायनांगोन आरो बिदिनो जों मावनो हास्थायनानै गमामायै जुदि जों मावनो हामारलाङोबा, गावखौ जुदि जोङो दैदेनलांनो हामारोबा, आलो गोजोनै समाजाव जुदि जोङो आब्रुथिखौ लाखिलांनो हायोब्ला, बेनो
न'खर फोसाबनाय, समाज फोसाबनाय, हारि फोसाबनाय आरो हारिया जौगानाया अट'मेटिकेलि जागोन। दा बुंदोङो जे माइनावफ्रा जेब्ला सांग्रां जागोन, बिमा माहारिया जेब्ला रोंगौथि गोनां जागोन, धोरोमाव जा, फरायनायाव जा, गुबुन गुबुन बिथिङाव जा, बिदिहै बिगियानावनो जा, गुबुन गुबुन आयदायावनो जा, जेराव जेब्ला बिमा माहारिया आखा फाखा जागोन, बे हारिया मुलुगाव बांसिन आखा फाखा जागोन होननानै माने गिदिर गिदिर पण्डितफोरा बुंदों। मानो होनोब्ला जे बिमाफ्रा गथ' जोनोम होगोन, गावनि गथ'फोरखौ बिसोरो गोरों गोरा खालामगोन, मोजाङै बिसोरो लामा दिन्थिगोन, फोरोंगोन आरो गेदेर गोलाव खालामगोन, मुलुगाव मोजां मानसि सोरजिगोन। दा बिब्दिहै ओंखायनो बिमानि आखायाव थायो। दा बिब्दिहै जोङो मुलुगाव जोङो मानसिफोरनि गावनि माने गोदोनि मावनाय, दानि मावनाय, बेजों लोब्बा लाखिनानै इसोरखौ सिबिनाय बे हाबाफारिखौ जुदि जोङो आलो गोजोनै लांनो हायोब्ला बा मोजाङै जों जुदि दैदेनलांनो हायोब्ला जोङो निस्सय जोङो मा खालामनो हागोन, जोंनि न'खर, समाज, हारि बेखौ जोङो माने फोसाबनो हागोन, गोजौआव माने दैखोलांबाय थानो जोङो हागोन। दा आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानासै, नोंथांमोनाबो थांनो सम जाबाय। बुंनांगौ बाथ्रा गोबां दङ, धोरोम सान्थौनि बागै बुंनांगौ गोबां बाथ्रा दङ। बेनिफ्राय आरो सिजौआरि गियाननि बाथ्राबो जों गोबां बुंनांगौ दङ। दा सिजौआरि गियाननि बाथ्रा बुंनांगौब्ला जोङो एफा एनै समजों बुंजाया, धोरोम सान्थौनि बाथ्रा बुंनांगौब्ला एफा एनै समजों बुंजाया। दा बेवहाय सम सम मा जानांगौ, बे सिजौआरि गियाननि बाथ्रा सावरायोब्ला जोंनियाव लोगो लोगो सोंनाय फिननायबो जानांगोन। माने फारसेथिंजायल' आं बाथ्रा बुंबाय थाबाय, नोंसोर खोनासंबाय, ब्लद थांबाय, बिदि नङा। माने आं बुंनायनि सायाव माबाफोर मिथिनांगौ दङब्ला बेखौबो सोंथि सोंनानै क्लियार खालामनाय, बिदिसो जोङो जाफुंसार जानो हागोन। आं मिजिं खालामदों उननि हाबाफारिफोराव जोङो बेफोरबायदिहै माने धोरोमनि बागै गुवारै सिजौआरि गियाननि बाथ्रा, बाथौ धोरोमनि सान्थौनि बाथ्रा, बेफोरनि सोमोन्दै जोङो सावरायगोन। आरो सिजौआरि गियाननि बागै जों दा सावरायनायनि बिराद गोनांथि दङ। जों खालि मा जादों बेखौ मा होनगोन जोङो, धोरोमनि बाहेरा भागखौ जोङो बांसिन सावरायगासिनो दङ दा। सिजौआरि गियान आरो माने बाथौ सान्थौनि सिङारि इसिङाव जोङो माने गोथौयै हाबनोनो हायाखै, जोंबो हाबजोबनो हायाखै आरो जोंनि सिबियारिफोरखौ जोंबो गोसो लोहाबजोबनो हायाखै। बेखायनो जोङो समजों लोगोसे बेफोरखौ जोङो मावफुंलांनांगोन। आं आरो गोलाव बाथ्रा बुंला, नोंथांमोना बे समसिमहालागै जोबोद धैर्य हमनानै खोनासंबाय। बे खोनासंनायनि गेजेरजों फुंनि आरजनिफ्राय लानानै नैबे समसिमहालागै जाखिनि बाथ्रा नोंथांमोना मिथिबाय, जिउआव बियो माने अबंगसाय आफा बोराइ बाथौआ नोंसोरनो खामानि फैनाय बा खामानियाव बाहायजानाय बिदिहै जायफ्रा मोजां बेखौ सायख'नानै नोंथांमोना जिउआव बाहायनांगोन। आरो जायफोरा गाज्रि, जायफोर खिनिया गाज्रि, बेखौ ज्राब गारनानै गावनि न'खर, गावनि समाज, गावनि हारिखौ फोसाबनायाव जों बयबो मुखुब जानांगोन। बेखिनिखौ बुंनानैनो आं नोंथांमोननो बयनोबो आंनि अननाय, सिबिनाय, खुलुमनायखौ बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। जै जाथों आफा बोराइ बाथौनि, दहाय आफा इसोर बोराइ बाथौ।